दुलाराय बर' फरायसा आफादनि उदालगुरि जिल्लानि बे मावखुलियाव दिनै मोनसे गोनां आयदाखौ लानानै हरखाबनो बे खौरांगिरि मेलखौ हांख्रायनो गोनां जादों। जाहोना जाहैबाय जे मैया 17 जुलाइ 2025 सनितपुर जिल्लानि सारिदुवार हाग्रा बिफाननि सिङाव थानाय सिंलिमारि एफआरसि आरो लोगोसेनो माखासे एफआरसिफोराव सालबारि एफआरसि आरो बारिखारा एफआरसि फरेस्ट डिपार्टमेन्टनि गेजेरजों मोनसे नटिस हरनाय जादों जे रेन्ज अफिसारा जे गोख्रैनो 7 साननि गेजेराव बे सिंलिमारि आरएफनि सिङाव थानाय नबिन दैमारि, बुद्धिराम नार्जारि, बिरेन बसुमतारि आरो गासै सा 40 परियालनो बिथांमोना एभिक्शननि नटिस दैथायहरदों आरो 7 साननि गेजेराव बिथांमोना बे जायगाखौ नागारनानै थांनांगौ होननानै बेयाव दैथायहरदों। सनितपुर जिल्लायाव गासै आरो बिश्वनाथ जिल्ला आनडिभाइडेड सनितपुर मोन 8 विधानसभा समष्टि दङ। बिनिनो मोनसे विधानसभा समष्टि पुराना सतिया आरो आथिखालनि नौदुवार। बे नौदुवारनि सारिदुवार बे ओनसोलाव गोबां समाव जोङो गोबां जेंनानि मोगा-मोगि जाबोनो गोनां जादों। बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेशननि गेजेरजों गामि सोसननाय, फरेस्ट राइट एक्ट 2006 नि गेजेरजों हानि पट्टा होनाय, बे गासैबो खामानियाव जोङो बादा मोनबोबाय थादों। थेवबो दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि खामानि मावनायखौ जोङो नागाराखै आरो दाख्लैबावै 6 जुलाइ आसामनि गिबि मन्थ्रिनि चेयारमेनशिपआव एकर्ड इमप्लिमेन्टेशननि जि मिटिं जादोंमोन, जेराव आसामनि चिफ सेक्रेटारि आरो हाइ रेंकनि अफिसारफ्रा दङमोन आरो गिबि मन्थ्रिया 2006 एफआरए एक्ट बायदियै चिफ सेक्रेटारिखौ डाइरेक्शन होदों जे डिसि सनितपुर, डिसि बिश्वनाथ सानैजोंबो टेलिफनिक डिसकासन खालामदों गिबि मन्थ्रिया जे आद्रा थाबावनाय बिश्वनाथनि प्राय 2000सो एफआरसिनि जि एफआरए एन्टाइटेलमेन्ट दङ बेखौ होनांगौ आरो 9000सो जि सनितपुर जिल्लायाव दङ बेखौ गोख्रैनो होनांगौ। दा बे खामानिया सोलिगासिनो दङ। चिफ सेक्रेटारि बिथाङा इन्सट्राक्सन होनाय जादों, गिबि मन्थ्रिया डाइरेक्शन होदों। बेबायदि समाव माने डिएफअ सम्पक डेका आरो रेन्ज अफिसार सुजित नर बिथांमोननि गेजेरजों बे ओनसोलाव नटिस सार्भ खालामनाय जाबाय आरो रायजो राजानि गेजेराव मोनसे हुलुस-थुलुस थासारि सोमजिबाय जे मा कारनाव बे नटिसखौ होनाय जाखो। जों बयबो मिथिगौ जे भारतआव मोनसे आयेन दङ एफआरए एक्ट 2006 आरो बे मथे ट्राइबेला हाग्रा ओनसोलाव थानाय 2006 सननि बे आयेन बायदियै बिथांमोना हानि पट्टा मोननांगौ। फरेस्ट डुवेलार जायफ्रा 75 इयार्स बा 3 जेनेरेशन जायफ्रा नन ट्राइबेल बे फरेस्ट डुवेलार्सनि आन्दाराव गोलैयो बिथांमोना 3 जेनेरेशन जुदि मिट खालायोबा बिथांमोनाबो अधिकार मोनो। दा ट्राइबेलनि सायाव बा सन अफ दा सइलनि सायाव बे जि इन्सट्राक्सन आसाम सरकारा बेयाव इमप्लिमेन्टेशननि थाखाय खामानि मावदों, लेन्ड एन्टाइटेलमेन्टनि थाखाय खामानि मावदों, डिसिआ खामानि मावदों, किन्तु डिएफअ आरो रेन्जारनि गेजेरजों सनितपुर बिश्वनाथआव गोबां रेन्ज अफिस दङ आरो माखासे डिएफअफोर दङ। अकल नौदुवार समष्टि विधानसभा समष्टि आरो सारिदुवार रेन्ज अफिसनि गेजेरजों नटिस सार्भ खालामनायाव मोनसे पलिटिकेल कनस्पिरेसि दङ आरो बे सतिया आरो आथिखाल नौदुवार समष्टिनि जाय माने पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ, जाय पलिटिकेल रिप्रेजेन्टेटिभ बिथांनिनो बेयाव थोंजों आखाइ दङ होननानै जोंनियाव प्रमान मोनदों। खारन माखासे पार्टिनि बिबानगिरि आरो जाय बिनि जनप्रतिनिधि बिथांनि इनभल्भमेन्टआ बै रेन्ज अफिसारनि गेजेरजों माने सोराङाव फैदों आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बे मेटारखौ लानानै गोख्रोङै जों सोंखारिदों आरो कुनु कारनाव जों आपस खालामनाय नङा। कुनु कारनाव जोङो बेबायदि नटिसखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो एक्सेप्ट खालामा आरो बिनि थाखाय मैयानो लोगो लोगो आसामनि गिबि मन्थ्रि बिथांनिसिम नैबे मेटारखौ लानानै कनभे खालामनाय जादों आरो बिथाङा हरनि गेजेरजोंब्लाबो स्पेसियेल मोनसे इन्टारभेनसन खालामनानै नैबे जि नटिसखौ बन्द खालामनायजों लोगोसे
बिनि दा आथिखालनि जाय DFO आरो बे जि रेन्ज एरियानि रेन्ज अफिसार बिथांमोनखौ लोगो लोगो ट्रेन्सफार खालामनाय जादों। दा बेखायनो थारैनो नैबे जि एभिक्शननि जि नटिस बे नटिसआ जोंनि थाखाय सोमोनांथाव आरो जेराव FRA एक्टनि गेजेरजों लेन्ड एन्टाइटेलमेन्टनि खामानिया सोलिबाय थादों बे समाव बेबायदि खामानि मावनाया थारैनो एकर्डनि स्पिरिट आरो FRA एक्ट 2006 जि मोनसे आयेन बे आयेननि बिपरित बा उल्था होननानै जोङो बुंदों। बेखायनो बर' हारिया बिटिआरआव बर' कसारि काउन्सिलाव आसामाव जोङो उदाङै आबुङै गावनि अधिकारखौ लानानै थांना थानो लुबैयो। हाया जोंनि गावनि मोनसे अधिकार आरो बर' बा ट्राइबेल मानसिया हानि मालिक आरो बे हानि मालिकनि सायाव जुदि नटिस खालायोबा बर'फोरनि सायाव जुदि नटिस खालायोबा जोंनि थाखाय आलादा रायजो गैथ'वा, जोंनि थाखाय आलादा देश गैया। भारतआवनो आसामावनो बिटिआरआव बर' कसारि काउन्सिलाव बा कार्बि आंलंआव गुबुन गुबुन काउन्सिलाव जों दिनै रायजो जानानै दङ। दा बेखायनो बेबायदि हाबाफारिनि गेजेरजों जि जोंखौ पलिटिकेल कनस्पिरेसि खालामनायनि जि खामानि बे खामानिखौ जुदि मावबावब्ला सोरबा जुदि जनप्रतिया मावोब्ला सोरबा जुदि बेक्तिया बबेबा समस्ति भित्तियाव जुदि मावोब्ला सनितपुर बिश्वनाथआव 8टा विधानसभा समस्ति दङ जेराव साइजेबल बर' भटार बर' मेजरिटि बर' इनहेबिटेड दङ आरो फैबाय थानाय 2026नि बिसायख'थियाव बेबायदि माने जि मोनसे षड़यन्त्र बिनि इम्पेक्टआ थारैनो गोलैगोन। जों सोरखौबा देरहाहोनोबो हायो सोरखौबा फेजेननोबो हायो आरो कुनु कारनाव जों आपस खालामनाय नङा। दिनैसिम दासिम गिबि मन्थ्रिया बिनि सायाव स्टेप लादों, जों गोजोननाय मोन्दों, बिथांखौ धन्यबाद बावदों। किन्तु उनाव आरोबाव जुदि बेबायदि कनस्पिरेसि खालायोबा बेखौ जोङो गनायनानै लाया। बिनि थाखाय जोङो गणतान्त्रिक आन्दलन बा सोमावसारनाय जोंनि प्रटेस्टखौ जोङो खालामगोन आरो कुनु कारनाव बे जायगानिफ्राय जों खारनायाव गैया। बे जायगायाव जोङो हा मोननांगौ FRA एक्ट बायदियै बे दाबिखौ लानानै जोङो सरकारखौ नारसिनगोन आरो सरकारजों जों सावरायगोन। गोजोन्थों।